Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel latest update सफैदों Ministry of Railway निफ्राय गोदान साख्रि ओंखारबाय दा फाइनाली नोंथांमोना खालामनो हासिगोन अनलाइन खालामनांगोन लास्ट डेट 16 जुन बेनिफ्राय हिनजावफोर गासैबो हायो स' बेसेबां बैसो फरायनो नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेनिफ्राय नोंथांमोना PDF फाइलखौबो डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन आं आपल'ड खालामना दोनगोन स' लोगोफोर गोबाव खालामा नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन रेलवेआव साख्रि मावनो होननानै दा फाइनाली गोदान अफिसियेल नटिफिकेशन आरो बे बबेनिफ्राय फैदों जों बेखौ A to Z नायगोन एन्ड बेनिफ्राय जों डिसकास खालामगोन बेनिफ्राय नेक्स्टआव RPF फैगोन जेराव हिनजावफोर हौवाफोर कनस्टेबलाव एप्लाइ खालामनो हाथारसिगोन थाबैनो स' दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय मिनिस्ट्रि अफ रेलवेसनिफ्राय फैदों बेनो जाबाय डेडिकेटेड फ्रेट करिडर कर्प'रेसन अफ इन्डिया लिमिटेडनिफ्राय फैनाय गोदान भेकेन्सि स' बेयाव जों अफिसियेल नटिफिकेशन नायनोसै गोबाव खालामा स' नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय DFCCIL दङ स' गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैनाय गोदान भेकेन्सि दा जोङो गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेशन नायनोसै बेनिफ्राय सोर एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना जायफ्रा गोरोबो क्राइटेरिया अनलाइन एप्लाइ खालामदो दायो सोलिगासिनो दङ स' बेखायनो गोबाव खालामा जों दानिया फैदो नायनोसै अफिसियेल नटिफिकेशन बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन दा बेनि अनलाइना जागायबाय बेनो जाबाय 20 मेनिफ्राय दिनैनिफ्राय जाबाय आरो बेनि लास्ट डेटआ 19 जुनसिम थागोन आरो एग्जामा आगस्टआव जागायगोन 1 स्टेजआ एन्ड बेनिफ्राय 2 थागोन डिसेम्बराव एन्ड लास्टआ जागोन मार्चआव 2024 एप्लाइ लिंकआव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय डाइरेक्ट लिंकआ अपेन जागोन अके ओंखायनो आं PDF फाइलखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव होनानै दोनबाय दा जों फार्स्टआव नायगोन सेलेरिया 30,000 निफ्राय जागायनानै 1,20,000 पर मान्थ मोननाय जायो रेलवेआवहाय एन्ड बेनिफ्राय पस्टआ एक्जिकिउटिभ आरो 50 भेकेन्सि दङ बेवहाय एन्ड बेनिफ्राय 3 इयार्स डिप्ल'मा सिभिल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन अब्लासो हागोन 60% थानांगोन जुदि बे गैयाब्ला अपसन दङ बेखौ नोंथांमोना नायना ला स्क्रिनशट खालामना ला आरो बे भेकेन्सिया गासैखौबो लानानै 500 नि बारा दङ अल इन्डिया बेनिफ्राय एक्जिकिउटिभ इलेक्ट्रिकेल दङ स' इलेक्ट्रिकेल लाइननिफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा थानाय जानांगोन आरो बेनिफ्राय 60% नोंथांमोना थानाय जानांगोन एन्ड बेनिफ्राय एक्जिकिउटिभ अपारेशन्स एन्ड बिजनेस डेभेलपमेन्टआव 235 भेकेन्सिस दङ आरो UR आवहाय 97 ST आव 17 दङ स' बेयाव डिग्री पास जानांगोन पार्सेन्टआ 60% थाथारनांगोन अब्लासो हागोन बिनि खमबा हानाय नङा अके स' बेयाव जायखिजाया डिग्री पासआ बेनिफ्राय 60% थाथारनांगोन एन्ड नेक्स्टआव फाइनेन्स डिपार्टमेन्टआव ओंखारदों एक्जिकिउटिभआव स' बेयाव नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन कमार्सनिफ्राय एन्ड बेनिफ्राय 60% बेयावबो थानाय जानांगोन एन्ड एक्जिकिउटिभ HR आव ओंखारदों 3 इयार्स नोंथांमोना बेचेलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन दङ एबा BBA दङ स' बे गैयाब्ला मोनसे अपसन दङ BMS दङ जुदि नोंथांमोना 60% दंबा हागोन बेयावबो स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो स' बेनिफ्राय नेक्स्ट पस्टआव जोंहा मोनदों IT सेक्सनावहाय एबा इनफरमेसन टेक्न'लजि बेयाव नोंथांमोना BCA खालामनाय जानांगोन नङाब्ला 3 इयार्स इन्जिनियारिं डिप्ल'मा इन कम्पिउटार साइन्सआव खालामनाय जानांगोन अपसन गोबां दङ 60% बेयाव नांजोबथारगोन एन्ड बेनिफ्राय बे जाबाय डिप्ल'मा लाइननि एन्ड बेनिफ्राय जुनियर एक्जिकिउटिभ ओंखारबावदों जेरावनोखि नोंथांमोना इलेक्ट्रिकेल मोनबावदों स' बेयाव 24 भेकेन्सिस दङ स' मेट्रिक पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय 60% थाथारनांगोन लोगोसे 2 इयार्स डिप्ल'मा बा नोंथांमोना कर्स खालामनाय जानांगोन ITI खालामनाय जानांगोन बे सेक्टरनिफ्राय बा हमना ला इलेक्ट्रिसियान वायारमेन बा इलेक्ट्रिसियान पावार डिस्ट्रिबिउसन बा लिफ्ट बा नोंथांमोना बेबायदि मोनदों स' 60% जुदि ITI मोनदोंब्ला हागोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआवबो बे पस्टआव 140 दङ सिगनेलावहाय एन्ड बेयावबो 10 पास खालामनांगोन 60% थानांगन आरो बेनिफ्राय स' नोंथांमोना बेयाव होनायनिफ्राय स्क्रिनशट खालामना 60% नांगोन ITI निफ्राय एन्ड बेनिफ्राय मेकानिकेल ओंखारदों स' बेयावबो नोंथांमोनाहाय मेट्रिक पास बेनिफ्राय 2 इयार्स नोंथांमोनाहाय बेवहाय थानांगोन डिप्ल'मा बेनो जाबाय नोंथांमोननि NCBT बा SCBT हान्जा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बे ट्रेड दङ माखासे स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला अब्लासो नोंथांमोना हागोन बे पस्टआव एप्लाइ खालामनो स' बेनोमोन नोंथांमोननि मेक्सिमाम डिप्ल'मा लाइन बियो बेनिफ्राय जेब्ला नर्मेल पस्ट फैगोन अब्ला नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन दा फाइनालि फैजेनबाय बेनिफ्राय फैबाय थासिगोन बेनिफ्राय नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैगोन स' बेनोमोन DFCCIL निफ्राय फैदों भेकेन्सिया रेलवेनिफ्राय दा जेब्ला गोदान आपडेट फैयो RPF फैयोब्ला कनस्टेबल फैयोबा स' नोंथांमोना आङो आपडेटखौ लाना फैगोन स' नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालाम अब्ला साबसिन जागोन A to Z नोंथांमोना गाइडलाइन्सखौहाय बेखौ नायना लानो हागोन एन्ड बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम नर्मेलाव बाट जोंनि STआ 35 इयार्ससिम बे पस्टआव हागोन एन्ड एग्जाम फिस नाङा ST हिसाबै गुबुन कास्टआ नांगोन बाट नोंथांमोना जाहाथे जायफ्रा इलिजिबल जाबाय इन्टारेस्टेड दङबा बे पस्टआव एप्लाइ खालामनो जाबाय स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट